थांगासिनो बे आसनिया मोजां ना गाज्रि जों बेखौ सोंबाथाय रायजो राजा आइ आफाया बिराद खुसि जायो मोजां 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 होननानै आं सारखौ बुंनो नागिरदों रियन दैमारि सारखौ बुंनो नागिरदों आं सार बिथाङा बा सारखौ बुंनो नागिरदों आं बिथाङा जुदि एसे रायजो राजानाव सोंनानै नाय आरो आं खावलायनो लुबैदों गोदो नोंथांमोनहा मानो मावदिया सुपार 50 बायदि डक्टर इन्जिनियार खालामनाय गोरिब गुन्द्रानि फिसाखौ IAS IPS फोरोंनायनि बे थांखिफोरखौ 15 बोसोराव लानाय मोनबा जोंनि बिटिआरआव खम ज्राव ज्राव डक्टर ज्राव ज्राव इन्जिनियार डक्टर जासिगौमोन नङा होमबा रायजो राजा आइ आफाया मिथिगौ दा बेफोरबायदि जासिगौमोन मामुलि नङा 15 बोसोरा सासे फिसा हिन्जावखौ जोनोम होबा हाबा होहां जालायो गोदोनि दिनावथ' 15 बोसोरावनो हाबा जायोमोन बेफोरबायदि सम बेखौ मानो बारहोहोलांखो मानो बालायदिया दिनैदि जोंना 5 बोसोरानो जायाखै प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआरआ 5 बोसोर जायैयावनो बिथांमोना जोंखौ माने प्रतिश्रुति होनाया जायाखै माबा जायाखै होनबाय थानाय आं बेखायनो खावलायनो लुबैदों सारा एसे मोजां सिन्था खालामनानै बुंनाया मोजां मानो होनोबा बिथाङा सासे गोरों मानसि आं सनमान होयो बिथांखौ बेयो जोंनि सासे बर' जाथिनि लिडार बेखायनो आं बिथांखौ सनमान होनानै बुंदों एसे मोजां बिजिरनानै नाय प्रमद बर' सारा जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन बे मावदोंना मावाखै जोंबोथ' बिथांनि उदालगुरियाव लेक्सार हैदोंमोन बेफोरथ' मोनगासिनो दं दा अनसाय बिथांखि गियान सोरां दिनै माइनाव सोरां बिथांखि सेल्फ हेल्प ग्रुपनो आंखौ रायहरो सोरबा सोरबा बुङोमोन आगोलाव जै सेल्फ हेल्प ग्रुपनि 25,000खौ होबाय माने फुरा रायजो राजाया ओरैबायदि माने फन हरनानै आंखौ धन्यबाद नों दिनै आइजोनि थाखाय खामानि मावनो हाबाय होननानै गोबां बुंहरो आं मावनाय नङा बे प्रमद बर' सारनि मावनाय आंबो सासे बिमा जानानै मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफखौ आङो बाख्नायनो लुबैदों जे बिथाङा बिमा माहारिखौ सनमान होनानै दिनै गोबां आसनिफोर लादों बे अनसाय बिथांखिफ्रा मा माइनाव सोरां बिथांखिफ्रा मा आइ अनसाय बिथांखिया मा दिनै डिलिभारि माने जाय बिथाङा गोर्बोबती बे महिलाया 10,000 मोनगासिनो दं आइ अनसाय बिथांखिजों होमबा बेफोर आसनिखौ मानो लानो हायाखै गोदो बिपिएफआ 15 बोसोराव मा जाया बहा दंमोन बिसोरलाय आरो आङो बुंनो नागिरदों जोंनि जयनिंखौ बिथांमोननि बिपिएफनि जे जोंहा दाखालिसो खासि खथ्रायाव माखासे सेंग्राफोर इयुथ माने जयनिं जादोंमोन ओमफ्राय बिथांमोना मिडियायाव बुंनानै लाबाय जे नोंथांमोना अबे दोलोनिफ्राय फैनाय बिथांमोन होनबाय जोङो बनसुनि आरो बिपिएफनि नङा होमबा बनसुआथ' बिपिएफनिसो दानायमोन ना आरो बिपिएफआवनो हाबफिनबाय होमबा मा जाखो बियो आं बेखौनो बुंनो नागिरदों जोंनियाव जयनिं जानाय बे रायजोफोरनाव सोंथों बबे दोलोनिफ्राय फैदों बेखौ सोंनानै नायबानो मिथिगोन जोंनिया नंखाय जाखो ना बिपिएफनि जयनिंआ नंखाय जाखो दा बेखौनो आं खावलायनो लुबैबाय रायजो राजा आइ आफाया जाहाथे फैगौ 13 थारिखआव खुनु उल्था फाल्था सानालासिनो जाहाथे रायजो राजा आइ आफाया बयबो निर्मल कुमार ब्रह्मखौनो सापर्ट खालामगोन आरो गोबां भटआव जोंहा देरहागोन बे 100% बेनि थाखाय आङो कालि फुजानि जोबथारनायाव बयनोबो रायजो राजा आइ आफानो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिबाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिबाय।